आंना मैगंआ लागायोमोन बेफोर आरोना मैया एसे खानाय ओमफ्राय नै दहाय आं एसे खादेरनाय नै बेसरबो लाफा ओमफ्राय नैबे बिबारखौ मा होनोमोनलाय जोंनि न'आव दं आरोना नै बिबार बारो जा मोजां ओमफ्राय फाजाबो जाजायो मोजांथार बेनिफ्राय नैबेखौ मा होनोमोनलाय नै नैबेबो ओमफ्राय बिनिफ्राय दङ मानिमुनिबो दं आरोना बेनिफ्राय मानिमुनिया सिङाव थालाजोब्बाय न'आवनो जा मोनफा मोननै मोनदोंमोन रानलाजोब्बाय बिसोरो दहायनो खादोंमोन ना आं गोबाव जाबाय खाबाय हाग्रा फोसाबबाय मैयानि एसेखौ हाग्राखौ फोसाबदोंमोन दोन बेयावनो फैया ओमफ्राय नै बिदिखौ मा होनोमोनथाय र' मोनसे दंबावोमोनलै बबे थांखो बोरो नै बेखौ मा होनोमोनथाय आं मिथिला आरोना बेखौबो होदों आङो जिखुनु जाया सब मिसाल लागाय मोनदेर भाजा आरोना भाजा संसै बेखौ हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दा आङो मार्केटाव थांनो नागिरदों आरोना हारसिंसो थांगोन हारसिंना थांफानो नागिरदोंमोन लांफाथाराखै लांफाया होननानैहाय ओमफ्राय आंखौ होनगासिनो आरोना नोंथ' बबावबा थांगोन आंखौ लांफालायो होननानैहाय स' थ'बाय थादो होनबा लोगोफोर आंजों लोगोसे मार्केटसिम टट' लानोसै सारिथा बारबाय टाइमाबो मालानो थाब थांनानै थाब फैनांगौ आरोना न'आव खामानि दं आरो गाबोन नानिना एगजाम दंना बेनि थाखायनो थाब थांसै बेलासिनानै थांबा टाइमानो माला जायो फात्ताखौनो मोनस्लाबा स' थांबाय थानोसै होनबा थ'बाय थादो आंजों लोगोसे माइरं लांनो आङो कुन गेसो सालायदो माइरं गैला आंहा लोगोफोर आइजंनो बेनो बेखौनो लांसै दे भाइ 5 केजि चावमिन जानो लुगैदोंनो बोराया ओमफ्राय चावमिन लानानै थांसै आङो मा जानो लुगैयो संनानै एवनानै जाहैनोसै बान्दा कबि दंखायो न'आवहाय सस पेकेट আছে ना शर्टकाट एटाव दे একটা लानोसै आंहा मार्केट जेबो खालामनांगौ गैया आलु लांनांगौ दङ ओमफ्राय बाद बाखि दस्राफ्राथ' दंजोबखायो नांगौ इयावनो मोनजोबो आरोना बेनिखायनो लांसै आङो आंना माइरंआ थाब जोबबाय थाथारो बुट सेरबाल' लांनोसै माइरंखौ बारा नाङा नैयावबो मार्केट जिरायो आरोना बेलासियाव ओमफ्राय सिङावबो जिरायो मैगं आरिफ्रा बायदि गुजुदोंना गारामाया बोरैबा जागासिनो दं आरोना लानानै जल्दिसो थांनोसै एवनानै जाहैनोसै आरोना सस्ता होसै लानानै थांसै बेना आलु कত केजि काकू 15 টাকা केजि देख आलुआनो गोथां गोथां এই যে কিরকম বা গ্রিন এরকমটা বেশি ভালো হয় না आलुआनो मोजां नङा बांद्राय এগুলা সিদ্ধ হয় না बोरैबा गोथां दङ ना बिदिया मोजां जाया
2 kg dulu udah. Aluan bilang kami ya. Oh mana yang boro-boro tadi? 2 kg dah. Gede-gede. Akan aja jalan. Apa nak? Sahabat yang dah jeep benang lah, thang dah siang lah kang baik. Ni biar dakhli apa program जादोंमोन dan बेवहाय माने सिङाव माबा पेन्डेल खोंजोबनाय आरोना जल्दिनो थांनानै चावमिन बानायनो थांसै दिनै मा बार दिनै सानडेसो सानडेबाबो बायदिसिना माबा माबि फानदों आरो लोगोफोर टट' लाबाय आरोना न'आव थांफिनगासिनो दङ आंनोथ' ओरैनोथ' जेबो नाङामोन आंहा माइरं जोबनायखायसो फैखादोंमोन आरोना आङो ओमफ्राय आलुआबो गैलामोन मैया दरबाल'सैमोन बेखौनो नाजों संनानै जाबाय स' थांनोसै ओमफ्राय अनलाइनावसो खामानि दंमोन आरोना ओमफ्रायो दिनै खालामथ'ला नांला गाबोन नानिनिबो एग्जाम दङ दा थाब थाब थांनानै संहैनोसै आरो उन्दैखौ लेखा फोरोंनांगौ ना स' गाबोनफोर फैफिननोसै आरोना आङो गाबोन नङाबा समफोरफोर फैफिननोसै मार्केटआव ओरैनोबाबो खामानि दङ बहुद खामानि दं मार्केटआव ओमफ्राय बाट टाइमखौनो मिलायहोनो हाया आङो बेनि थाखायनो फैनाय जायाखै आरोना स' न'आव थांग्रोनोसै होनबा लोगोफोर टट'आव संख्ल' संख्ला जायोना मोजाङै खोनाया गुजुदोंहाय आंहा लोगोफोर गुजुनायानो अभारद्राय जादों बास स्टेन्डआ दिनै टट'जोंनो बुंजोबनाय स' लोगोफोर मोनसे माबा जादों आरोना मा होनोमोनलाय आङो मोनसे जिनिस बावबोदोंमोन आरोना आंनि फिसा जिनिस बेखौ थांनानै लायफिननांदों आरोना स' लोगोफोर आं ओंखायनो टट'खौ न'सिम लाबोबाय न'सिम लांसिगोन आरोना बे जोंनि गलि हाब्बाय स' दा नेगासिनो दङ बोराया फन हरखांबावबाय इयो दहाय खेनसे स' थौबाय थादो न'सिम जोंनि गलि मोनफैबाय नै आइदै गुजुदोंहाय आंहा गुजुनाय जादों मानोबा अयथासार बामानो बाम दं जोंनि लामायाव 3 गाहाम बाम दंखायो এখানে রাখে দেখায় सम मोनफैबाय न' बन्द खालामहरदोलै फैनानै आङो ड्रेसखौ चेन्ज खालामासै माबासो चावमिनसो एवगोरसै आं ओमफ्राय बान्दा कफिखौ एसे होगोन आरोना बे सिंनि गोरलैखौल' एसेनो ओरैनो एवला एवलि एवनानै आङो संदों दाउदै दैसे एवनानै लाग्रोगोन आं माने दैसे दाउदै होगोन आरोना आङो बेवहाय बांद्राय होआ मोजाङै सुदों गानदो सुइटारखौ गानदो आथिंखौ एसे फुगारना ओइ लाइट जिरुङाव
एवनानै लानोसै गोथावनो जायोना जाया मिथिया गोथाव जागोन ना जाया एवनोसै आरोना ओइ रा लोगोफोर सामब्राम पियास एवनानै लाबाय आङो दावदैखौ नै दे एसे एवनानै इदि गोरलै गोरलै खालामनानै लाबाय आङो ओमफ्राय इयाव बान्दाखौबो एसे एवखागोन आरोना आङो माने बान्दाखौबो एसे होनानै लाबाय आरोना नै एसे एवनानै लागोन बान्दाखौबो मोजां जानायनि जानो नङाबा गोथां गोथां जानो सुखुनाय नङाना बेनि थाखायनो आरोना जानो सुखुनाय नङा बांद्राय होबा टमेट' केचपखौ एसे होदों आं नै एवनायाव मोजां जाथों होननानै चावमिनखौबो होनानै लानोसै आङो आं मोजाङै माने लागायनानै लागोन दे लोगोफोर मोननायालाय मोनबायमोन हो खिन्थु आंना मिस्टेक जाबाय आरोना सया सस नांगौमोन ओमफ्राय आङो लाबोनो बावगारबाय आरोना बारा टेस्टि जानाय नंला जिखुनु जाया जासाबबानो जाबाय जासाबजाबानो मा गानसै बिलाय गासिबो मा ला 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 A few moments later. नै आङो माने सया ससखौ बावगारदों आरो दे लोगोफोर लाबोनो आं गाबोन समफोर मोजां संना जाफिनसै आरोना हासबेन्डआ बोराबबाय गोथाव जानाय नंला होननानै माबायदि नुदों खोमसिसो रुम सिङाव बिदिनो नुयो ओमफ्राय हासबेन्डआ बोराबबाय आरोना गोथाव जानाय नंला होननानै आङो जि बावगारदों आरोना सया सस नांगौ होननानैहाय आं माने बिदि सया सस होनानै एवफेराखैमोन ना सिगां ओरैनो एवखांबायमोन गोथाव जायासै ना सया सस गैयैखाय गोथाव जायासै हो जादों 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 सस होबायनालाय गोदै जाखागोन ना आं बेयाव टमेट' केचप होदों नालाय आं गाबोन समफोर मोजां संनानै जाफिनगोन आरोना बेखौहाय फानलु गैया सरि दे बानलु इयावनो हानानै होखादोंना आरो मानो बानलु होबावनांगौ लायनो लोगोफोर जाखांबाय जाखांनायाथ' बिदिनोसै गोथावालाय इसिबां टेस्टि जायासै सया ससखौबो आङो लाबोनो रोङासै नालाय आं एफा मिन्थिया ओमफ्राय बावदोंबो आङो ओमफ्राय सोंलांबो रोङासै गावबो होनहरासै ना ओमफ्राय फन खालामबानो जायोमोन मिन्थियाबा होननानै बुंदोंमोन आरोना आंखौ गाबोन नङाबा समफोर संनानै जाफिनसै गोथावैनो आरोना एसे बोराबदोंमोन फार्स्टआव ओमफ्राय जाबाय आरोना गोथाव जानायालाय बिदि होनदों आरो ओमफ्राय सया सस थाबा बांसिन गोथावसिन जागौमोन बिदि होननानै बुंदों आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना लोगोफोर बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट होनानै गालांदोलाय